हाय लोगोफोर, दिनै नोंथांमोनखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि सिंग्रियाव श्री श्री गुप्तेश्वर मन्दिरावहा लानानै फैदों। बिथिंगाले सेन्देल दोननाय जायगा आरोना, गोजाननिफ्रायनो मानो लाना फैदों होननानै सानदों खोमा। नोंथांमोना मोनथिखादों खोमा बेयाव महाजयग शिव मन्दिर श्री श्री गुप्तेश्वर मन्दिर शिव मन्दिरावहा मोनसे महाजयग होननाय आयजन खालामदों। ओमफ्राय बे हाबाफारिया 10 दिननि लादों। ओमफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन हारिनिफ्राय 300निबो बांसिन पण्डित फैदों होननानै खोनानो मोन्दों आरोना। ओमफ्राय बेखाय जोंबो फैबाय, माबोरै जैग सावो, माबोरै बिसोर गावसोरनि बिजाबखौ फरायदों, माबोरै खालामदों होननानै मोनसे नायनो गोसो थायो नङा होमबा। जोंबो नायनो फैबाय दिनै। ओमफ्राय सायावहा नै बेबायदि, ओमफ्राय जा गोदोरखा आरोना पेन्डेलानो, बे सिङावहानो गासिबो। ओमफ्राय नै बिथिंगालै शिव बाबा आरो पार्बती आइजों जिरायना दङ। ओमफ्राय बे आलारि बाथिया घिउजोंसो सावदों आरोना, थाव गुबैजों नङामोन। ओमफ्राय बिथिंगालै पण्डितफोरा जिरायनानै दङ, जिरायनानै बिबार आरो प्रसादफोरखौ बेयावसो होदों आरोना। सायावहा खुलुमनाय आरो सिङावहा बेबायदि होदों आरोना। गासैबो डिसिप्लिन मेनटेन खालामदों, जोबोद मोजां आरोना। होंगो दोंगो गैया, आराम आरोना। गासैखौबो डिसिप्लिनजों खालामदों नालाय मोजां नांदों आरोना। जेबो मा बुंगोन दा, आनडिसिप्लिन जेबो नुनो मोनासै। ओमफ्राय बिथिंगालै नै जोंहा प्रसादखौ लाबाय आरोना। बिराद मोजां मोनसे भाइब्स मोन्दों आरोना। ओमफ्राय पजिटिभ सानदों गोसोआ। ओमफ्राय लानानै फैबाय, फैखांनानै बिथिंगालै फैयै जोङो मोनफैबाय। बिथिंगालै प्रसादबो होननांसिगोन आरोना बेखौ। ओमफ्राय फार्स्ट टाइम बेबायदि जानो मोन्दों आरोना आङो, महाबा धोरोमनि बेलाफोराव थांनायावहा होननांसिगोन। ओमफ्राय नै बिथिंगालै सिफुंदों आरो बैथिंगालै सासेया शिबनि माखासे मेथाइ खनदों। ओमफ्राय दिनैनि बे महाजयगआव जोङो फैबाय, बेखिनियानो आरोना। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम चेनेलखौ। आं बारा बुंजोबनो रोङाखै जानो हागौ। बाय बाय।